बिटिसिआव जिहेथु मैया जानानै थाङो, बे मैया सावरायनायनि गेजेराव जिहेथु आंनिफ्राय आं मोनसे कुइसन लाबोदोंमोन जे दानि बर्थमान बिटिसि सरखार खुंथायाव थानाय गोहो प्रमद बर' बिथांनिसिम आं मोनसे कुइसन लाबोदोंमोन जे बर्थमान दानि बिटिआर सुक्ति जाखांनायनि उनाव जिथु माखासे एनडिएफबि सेंग्राफोरनि मोननांगौ जायफोर रिहेबिलिटेसन, बे रिहेबिलिटेसनखौ लानानै आं मोनसे कुइसन लाबोदोंमोन। बे कुइसन लाबोनायाव बिथांमोना मोनसे एन्सार होदों। बे एन्सारनि गेजेरजों आं माने सेटिसफाइड नङा। बिथांमोना जेरैबायदि एन्सार होनांगौमोन बेबायदि सेटिसफाइड नङा जे जायफोर दिनै एनडिएफबि सेंग्राफोर दिनै बेहाय मोनसे सुक्तिनि गेजेरजों मोनसे दफा दंमोन केसखौ लानानै आं मोनसे कुइसन लाबोदोंमोन जे बर्थमान दासिमबो सुक्ति जानाया दिनै 4 बोसोर जाबाय, जे दासिमबो एनडिएफबिनि सेंग्राफोरनि सायाव जिथु कर्टनिफ्राय नटिस हरबाय थायो, नटिसनि गेजेरजों कर्टआव हाजिर जानो थाखाय जिथु नटिस हरबाय थायो, बिनि सायाव बिटिसि गभर्नमेन्टआ माबायदि सावरायनायनि गेजेरजों बन्द' खालायनो हागोन। अलरेडि बिथांमोना बेहाय मोनसे आंनो एन्सार होदों जे जयेन्ट मनिटरिं कमिटिनि सावरायमेलनि गेजेरजों बे हाबाफारिखौ जों आवगायबाय थादों होननानै बुंदों। दा 4 बोसोर जाबाय, 4 बोसोर जाबाय, 4 बोसोरसिम सावरायबाय थादों नामा बिथांमोना? दिनैसिमबो बेखौ बन्द' खालायनो हायाखै। मानो हायाखै? दाथ' बिराद खस्थ' मोनदों, एनडिएफबि सेंग्राफ्रा बिराद खस्थ' मोनदों, माने मासे मास दिनै कर्टनिफ्राय नटिस हरबाय थायो। दा नंखायनो आं नोंथांमोननि नैबे मिडियानि गेजेरजों बेखौनो फोरमायनो नागिरदों, बेहाय बिथांमोना मोनसे स्पस्ट' बिथांमोना क्लियार खालायना होनो हायाखै जे सावरायबाय थादों होनना बुंदों, जयेन्ट मनिटरिं कमिटिनि गेजेरजों सावरायबाय थादों होननानै बुंदों। दा सावरायनाया जुदि 4 बोसोरसिम जुदि जालाङोब्ला आरो दिनै बे एनडिएफबिनि सेंग्राफोरखौ माला फ्रि खालायना होनो हागोन? दा बिथांमोना सोंबा बुङो जे दिनैनि थारिखआव जे एनडिएफबिनि सेंग्राफोरनि सायाव सावरायनाय बे केसा मोनफानि उनाव मोनफा जोबलांबाय थादों होनना बुंदों। दा बेनोथ' फोरमान ना, बिथांमोना स्पस्ट' बुंनो हायाखै। नंखायनो आङो खावलायदों जे बिथांमोना एनडिएफबिनि सेंग्राफोरखौ फ्रि खालायना होनायनि जिथु दायथ' लादों, बिथांमोना जिबायदि गिदिर गिदिर खोथा बुंदोंमोन, बिथांमोना दिनै बेर्थ जादों, मावनो हायाखै। नंखायनो आङो दिनै खावलायनो नागिरदों बिटिसिनि सरकाराव खुंथायाव थानाय जाय प्रमद बर' बिथांमोनखौ आं खावलायदों जे एनडिएफबिनि सेंग्राफोरनि केसखौ थाबैनो जुदि नोंथांमोना गभर्नमेन्टनि गेजेरजों सावरायनानै जुदि कर्टनि गेजेराव जुदि जिथु नटिस फैबाय थानाय बेखौ जाहाथे नोंथांमोना बन्द' खालायनानै होनो हायो, नङाब्ला एनडिएफबि सेंग्राफ्रा बिराद खस्थ' मोनबाय थादों। आरो नैथियाव बुंदों जे जायफोर दिनै रिहेबिलिटेसन बिथांमोना जिथु होनो गोनां मोननो गोनां मानसिफोरनो दिनैसिमबो सार्भे पिरियडआव दंबाय थायो, जे मानो थाखाय बिथांमोना दिनैसिमबो क्लियार होनो हायाखै, बे मोनसे सन्देहजनक जानानै दंबाय थायो। बिथांमोना बुंदों बेहाय जे जायफोर एनडिएफबिनि सेंग्राफोर बिथांमोनखौ जोङो मोननांगौखिनिखौ होबाय होननानै बुंदों। दा होबाय होननानै जोंहा थाबा जानाय नङा, दा मोनदोंना मोनाखै बेखौबो बिथांमोना नायबिजिरनांगोन ना। दिनै 4 बोसोर जाबाय, बेहाय दिनै बिथांमोना एनडिएफबिनि सेंग्राफोरनो 4 लाख खरै बेंकआव बिथांमोना फिक्स डिप'जिट खालामना दोनदों। बेहाय स्पस्ट' लिरनाय दं, नै बेहाय नोंथांमोना नाय, ससियेल मिडियानि गेजेरजों नाय जे बेहाय 2021नि 11 जानुवारियाव फैसाखौ बिथांमोना फिक्स डिप'जिट खालामनानै दोनदों। दा रिलिज होगोन बिथांमोना 2025आव 11 जानुवारियाव बिथांमोना रिलिज होगोन। अब्ला खै बोसोर जाखो? आरो बिथांमोना एन्सार होदों, आं सोंदोंमोन जे जायफोर दिनै एक्स एनडिएफबि 4 लाख खरै बिथांमोना होदोंमोन, बे 4 लाख खरैखौ माला रिलिज खालायना होगोन होननानै बुंदों। बेंकआव फिक्स डिप'जिट खालामना दोन 3 बोसोर, अलरेडि 3 बोसोर बारलांबाय। दा जुदि 25 जानुवारियावसो जुदि फैसाखौ होयोब्ला अब्ला खै बोसोर जाखो हिसाब खालामना नायबानो 4 बोसोरनि बारलांबाय। अब्ला 2025आवसो जुदि मेचरिटि जाहैयोब्ला बे सेंग्राफ्रा दिनै मा खालायगोन? नंखायनो आं खावलायदों बिथांमोनखौ, नोंथांमोननि आखायावनो जुदि इसां खेमथा दंब्ला एनडिएफबिनि सेंग्राफोरखौ नोंथांमोना गासिबो रिहेबिलिटेसन होनायनि खोथा बुंबाय थादों, मोनबाय मोनबाय होनबाय थादों, 4 लाख खरैखौथ' दोनथ' स्पस्ट' जादोंना, जों सिगांनिफ्रायनो बुंबाय थादों। दा दिनै रायजो राजाफोरनि गेजेराव आं बेखौ स्पस्ट' बुंनो नागिरदों, बिथांमोना दिनै सुक्ति खालायखांनायनि उनाव एनडिएफबिनि सेंग्राफोरखौ केसनिफ्रायबो सासेबो दिनै मुक्त खालायनानै होनो हायाखै। आरो बिथांमोना 4 लाख खरै जायफोर सेंग्राफोरनो होदोंमोन, फिक्स डिप'जिट खालामनानै दोनदोंमोन, सम बारलांबाय, दिनै 3 बोसोर बारलांबाय, दासिमबो एनडिएफबि सेंग्राफोरनो बिथांमोना थाइसेबो थाखा दिनैसिमबो रिलिज खालामना होनो हायाखै। बे जोंनि थाखाय दुखुनांथावना बाथ्रा नङा। वायरास दिनै बिथांमोना बे 3 बोसोर गावसोर खुंथायनि बेबस्थाजों दिनै जिबायदि बिथांमोना दिनै रम रमि बिथांमोना दिनै गावसोर इन्जयमेन्ट लागासिनो दङ, बिथांमोनाथ' खमि जायाखै। सरकारा बाजेट मथे फैसाखौ हरबाय थादों। दिनै बिथांमोना जुदि गावसिनि EM MCLA बिथांमोननि चेयारमेनफ्रा जेरैबायदि फैसा जुदि बिथांमोना दिनै माने पारसेन्ट लायो। आरो माखासे माने थिखादारफोरनिफ्राय जिबायदि बिथांमोना पार्सेन्ट लानानै दिनै बिटिसिखौ कारापसन गैया सरखार होननानै बुंबाय थादों, खिन्थु दिनै कारापसनाथ' नुजाबाय थादों। बेहायनो दिनै एनडिएफबिनि सेंग्राफोरखौ दिनै मानो रिहेबिलिटेसन होनो हायाखै? बे जोंनि थाखाय दुखुनांथावना बाथ्रा। नंखायनो दिनै आंनि कुइसननि गेजेरजों बिथांमोना जेरैबायदि एन्सार होनांगौमोन, आं बेबायदि एन्सारखौ मोननो हायाखै। नंखायनो आं दिनै नोंथांमोननि बे ससियेल मिडियानि गेजेरजों बेखौनो फोरमायनो सानदों, बिथांमोना जिबायदि खोथा बुंदों, दिनैसिमबो बिथांमोना मावफुंनो हायाखै। नंखायनो दिनै आरो बे 41था गामि, 41था गामि दिनै सनितपुरा एक्सटेनसन जानायनि खोथाखौबो आं बुंदों, जों welcome खालायदों। 41थाल' जानो नाङा, आप टु गहपुर सिमलगुरिसिम बिथांमोना जिथु एक्सटेनसननि खोथा बुंबाय थादों, बे कन्टिनिउवास जानांगौ। सिक्स सिडिउलनि जिथु नर्म, सिक्स सिडिउलनि गाइडलाइन मथे दिनै बे कन्टिनिउवास जानानै दिनै बिथांमोना जिथु हाबबायब्ला, दिनै बिटिसिनि माखासे प्रखाखनिक जिथु अदालगुरिनि सिङावनो जुदि बिथांमोनखौ हरबायब्ला, दिनै बिथांमोननि डेभेलपमेन्ट एक्टिभिटिस, बिथांमोना दिनै अफिसियेलि खामानिखौ सोरनि थ्रुयै मावगोन? अदालगुरिनि थ्रुयै मावगोन ना दिनै बिथांमोना सनितपुर आरो बिश्वनाथ डिस्ट्रिक्टनि सिङाव थानानै दिनै बिथांमोना मावगोन? दा कनफिउस। दिनै जों मोनथिनो मोनदों, माखासे खामानि मावनायाव बिथांमोना दिनै बिराद माने उसुबिदायाव गोलैबाय थादों। जाहाथे बे उसुबिदाखौ दिनै क्लियार खालायनांगौ ना नाङा? बिथांमोना दिनै नटिफिकेसन दिहुननानै, गभर्नरनिफ्राय नटिफिकेसन दिहुननानै बिथांमोना गामिखौ सोबाय होनबाल'थ' जानाय नङा। नंखायनो बिथांमोना जेरैबायदि एन्सार होनांगौमोन एसेम्ब्लियाव, बेखौ जोंखौ रायज्लायनो खाबु होआखै बिथांमोना। नंगौ, बिथांमोननो साख्रि होनायनि खोथाबो बुंदोंमोन, बिथांमोना गथ'फोरनि फोरोंनायनि दायथ'बो लादोंमोन। दिनै बिथाङा दिनै एन्सारखौ मा होदों? बिथांमोना डिसिनि थ्रुयै सासे बिथाङा जिथु मेजिस्ट्रेटनि जिथु सार्भे खालायदोंमोन, मेजिस्ट्रेट इनकुवारि होदोंमोन, बे मेजिस्ट्रेट इनकुवारि होनायनि रिपर्टखौबो बिथांमोना दिनैसिमबो मोनाखै होनना बुंदों। 3 मास बारलांबाय, 3 मास बारलांबाय। दिनै सेप्तेम्बरनि 17 थारिखआवनो बिथांमोना दिनै बे जाथाया जादोंब्ला, दिनै दुखुनांथावना बाथ्रा बेफोरो। बिथांमोना खुगाजों गोदै गोदै बुङो, खिन्थु प्रेक्टिकेलि दिनै बिथांमोना मोनसेबो दिनै मोजां खामानि मावनो हायाखै। नंखायनो जों नुदों बिथांमोना जे फेलर बेट बे माने बिटिसिखौ बिथांमोना मोजाङै खुंनो हायाखै बेबस्थाखौ, बिथांमोना दिनै बे फोरमान जादों। बिथांमोना जों सोङोब्ला बुङो, 17 बोसोरनि खोथा बुंबाय थायो। बिथांमोना 17 बोसोरजों मा फोरमायनो नागिरदों, जों बुंनो हायाखै। बिपिएफआ दिनै 17 बोसोर दिनै रायजोजों सायख'नानै सरखार खुंनाय, दिनै 17 बोसोर दिनै मोनाखै, 15 बोसोरल'सो मोनदों। बिथांमोना 17 बोसोर बुङै बुङै दिनै बिथांमोना एरायना थानो नागिरो। जों जि खोथाखौ बुंदों, रायजो राजानि सार्थआव माखासे खोथाफोरखौ जों सोङोब्ला, बिथांमोना 17 बोसोर बुंनानै एरायनानै थानो नागिरो। नंखायनो दिनै नुदों, बिथांमोना दिनै रायजो राजाखौ थगायनो नागिरदोंमोन। हसाखे जुदि बिथांमोना बे 16था डिपार्टमेन्टखौ दिनै जुदि डिसिनो गथायाखैब्ला, मैयानि गेजेराव दिनै बिथांमोना नोरै माने प्रिन्सिपाल सेक्रेटारिनि दै मोनो आरो मोनसे गेजेट नटिफिकेसन दिहुनबावनो गोनां जाखो दिनै बिथांमोना? दिनै जों नुदों, जुदि 16था डिपार्टमेन्टखौ आरो मानो बिटिसिआव लाबोफिननो थाखाय दिनै बिथांमोना मानो बेखौ अर्डार दिहुनबावनो गोनां जाखो? मानो अर्डार दिहुनबावनो गोनां जाखो? जुदि बेथ' फोरमान जाबायना। दिनै जोंनिफ्राय जुदि बारे बारे बे खोथाखौ जों बुंबाय थायामोनब्ला, बिथांमोनाथ' लाबोफिननाय नङामोन। दा बेनो मोनफा मोनसे फोरमान। जुदि बे 16था डिपार्टमेन्टआ दिनै 3 बोसोर जुदि बिथांमोना जुदि पावाराव लानानै सालायोब्ला, गावसोरानो पावारखौ एक्सारसाइस खालायनो मोनगौमोन ना। दा नंखायनो बिथांमोना दिनै बिटिआरनि मुङाव जेबोजों लाबोनो हायाखै, थगायदों बिथांमोना, बे मोनसे फोरमान जादों। आरो नंखायनो दिनै बे रोखा रोखा प्रुफ दं, बाजेटफ्रा दिनै बेसेबां फैदों, बेसेबां फैयाखै, समाय मथे बिथांमोना दिनै बेसेबां खरसा खालामनो हादों, हायाखै, बेखौ जोङो मोनफा मोनफानि उनाव मोनफा जोङो फोरमान मोनबाय थादों। नंखायनो दिनै दानि जिथु बिटिसि सरखार खुंनाय इउपिपिएलनि सरखार, बिथांमोना बेथ जाना दं, बिटिसिखौ मोजां सालायनो हायाखै, फोरमान जादों। नंखायनो दिनै आङो रायजो राजानि गेजेराव फोरमायनो सानदों जे दिनै बिथांमोना खोथाखौ बिराद मोजां बुङो, रायजो राजाफोरखौ जेरैबायदि बुंनांगौ बेबायदि बुंनाय बायदि बिथांमोना दिनै खामानि मावनो हायाखै। बिटिआर जाखांनायनि उनाव दिनै रायजो राजाफ्रा बेसेबां बेनिफिट मोनदों, बेथ' नोजोर होनायनि खोथा ना। बेखौ नायनांगोन, रायजो राजाफ्रा बिजिरनांगोन। बिटिआर जाखांनायनि उनाव दिनै बिथांमोना बुंदों, माखासे डेभेलपमेन्ट स्किमखौ जेरैबायदि मावनांगौ बिदि मावनो हायाखै बिथांमोना। बिथांमोना दिनै बिपिएफखौ कारापसननि बुङै बुङै, कारापसन खालायदों, दुर्निथि खालायदों बुङै बुङै एरायना थानो नागिरदों। दिनैथ' जों नुबाय थादों, जों मोनथिदों, जोंनि आखायाव तथ्य दङ। दिनै माखासे डेभेलपमेन्ट ब्लक, हमना ला जोंहा दिनै, हमना ला नोङो रौता ब्लकआनो बुं, माखासे ब्लकफ्रानो बुं, दिनै एमजि एनरेगानि नामाव जायफोर दिनै बेनिफिसारि, जायफोर दिनै माने इउजारफोर, दिनै बिथांमोना फैसा होआब्लानो दिनै बिथांमोना बिल मोना। मानो 25%, मानो 35%? 40%हालागै दिनै बिथांमोना मा खारननि थाखाय दानदों, जायफोर इउजारफोर बिथांमोना दुखु मोननानै जोंनि गेजेराव फोरमायफैदों। सोर होखो अथराइजखौ? सोर होखो दिनै इन्जिनियार दिनै बिडिअनो बायदि फैसा जानो थाखाय? अब्लाथ' बेफोर साननो गोनांनि खोथा नङा नामा? नंखायनो दिनै बुंदों, बे खम निस्सय इउपिपिएलनि दैदेनगिरि, दानि बर्थमान माने बिटिसिनि जायफोर माने प्रखासनिक, जायफोर दिनै एमसिएलए, इएमफोर, बिथांमोननि आखाइ दं। नंखायनो दिनै बिटिसिखौ दिनै बिथांमोना बासायनांगौ ना बिथांमोना दिनै खैफोदाव खोलैनांगौ, रायजो राजाफ्रा नायबिजिरबानो जाबाय। बिथांमोना बिटिसिखौ जौगानायनि लामाथिं लाङाखै, बिथांमोना दिनै हाखर फारसेसो दिनै नाख्लायगासिनो दं बिटिसिखौ। नंखायनो दिनै नुदों, बिटिआर सुक्तिनि खालायखांनायनि उनाव जोङो लुगैदोंमोन जे बिटिआरखौ बिथांमोना मोजाङै सालायथों। जों बिटिआर मोनबाय होननानै दिनै जोंबो बयबो गोग्गादोंमोन। जोंबो सासे आन्दलनखारि, जोंबो माने सुक्तिजों लोब्बा दं। दिनै जों बिटिसिखौ बरबाद जाजानायखौ लुगैया। बिटिआरनि नामाव जों बिटिसिखौ बरबाद जाजानायखौ लुगैया। बर' रायजो राजाफ्रा दिनै बरबाद जाजानायखौ लुगैया। दिनै जायफोर दिनै मुंख्लं, दिनै मुंख्लंफ्रा बिनि बेसेनखौ मोननो ना मोनाखै? जाय मुंख्लं न'खर, दिनै बिथांमोना बिनि बेसेनखौ मोननो ना मोनाखै, बे साननो गोनां ना? आङो दिनै बिनि मोनसे कुइसन लाबोदोंमोन जे मुंख्लं न'खरफोरनो बेसेबांसिम होनाय जाखो? आं बे दिनै मोनसे कुइसन लाबोनायनि गेजेराव दिनै बिथांमोना जेरैबायदि एन्सार होनांगौ, बेबायदि बिथांमोना दिनै एन्सार होनो हायाखै। नंखायनो दुखुनांथावना बाथ्रा। दिनै बे स्पस्त मोनसे खालायनाया मोजां। रायजो राजाफोरनि गेजेराव दिनै जों बेखौनो बुंगोन, जोंनि एमसिएलए जय मोसाहारि बिथाङा मोनसे कुइसन लाबोदोंमोन जे दिनैसिम मुंख्लंफोरनि मार्टियार्स लिस्टआ फाइनाल जाबाय नामा? बे खोथाखौ दिनै सोंनायाव बिथांमोना दिनै बागदावदों। थारमाने बिथांमोना दिनै कमप्लिट खालायनो हायाखै। दिनै बुंदों जे दासिम एनडिएफबिनि सोमावसारनायनि गेजेरजों माने 3111 मुंख्लंफोरनि दिनै बिथांमोना लिस्ट मोनबाय होननानै बुंदों। दा बिनि गेजेराव दिनै साबैसे होनो हाखो, बिथांमोना दिनै स्पस्त बुंनो हायाखै। बे बिथांमोना होबाय थादों होननानै बुंदों। आरो सिगां बेलटि सुक्तिनि गेजेरजों, 2003 सुक्तिनि गेजेरजों गासै 2626 जन दंमोन। 2626 जननि गेजेराव माखासे होबाय आरो माखासे बुहुत माने होनो गोनां दंबावो। दिनै बेखौ नायोब्ला गासै जोङो 5000निबो बारा जोंनि आखायाव, दिनै बिथांमोननि आखायावबो दिनै बे मजबुत लिस्टआ दङ। अब्ला दिनै थासेयावबो आसाम सरकारनिफ्राय दिनै फैसा फैखानाय फैसाखौ माने टाइमलि दिनै बिथांमोना मानो होनो हायाखै? मानो फैसाया दिनै थांफिन होबाय थादों बिथांमोना? दाबो बिथांमोना बुंदों, मुंख्लं न'खरफोरनो, 200 जन मुंख्लं न'खरफोरनो होनो थाखाय गावसिनि आखायाव फैसाया मजबुत दं होनना बुंदों। मजबुत दंब्ला होदों ना? मानोथो होआखै? मानो थगायबाय थादों? फैसाखौ मानो थांफिन होबाय थादों? नंखायनो दिनै जोङो नोंथांमोननि गेजेरजों बेखौनो फोरमान खालायनो सानदों जे बिथांमोना जे फैसाखौ सम मथे खरसा खालायाखै, सम मथे जे बिथांमोना बे फैसाखौ लाबोनानै खरसा खालायनो हायाखै। गल खोथा बुंनानै बिथांमोना दायनिफ्राय एरायना थाबाय थानो नागिरदों। नंखायनो जों नुदों, दिनै मुंख्लं न'खरफोरनो जिहेथु 5 लाख खरि होनो गोनां दं, दिनै बिथांमोना जि सियाराव जिरायनानै दिनै बिटिसिखौ खुंबाय थादों, मुंख्लंफोरनि थाखायसो मोनदों ना बे सनमानखौ। मुंख्लंफोरखौ जों सनमान होनो रोंनांगोन, नांग्राफोरखौ जों सनमान होनो रोंनांगोन। दिनै जायफोर दिनै सोमावसारग्रा, आङो अकल एनडिएफबिखौल' बुङाखै, माखासे फरायसा आफादनिबो माखासे दैदेनगिरिफोर, सोमावसारनायनि माखासे मानसिफोर दङ। दिनै बिथांमोना जिबायदि सा सुबिदा मोननांगौ, दिनै मोनाखै। सुक्तियाव होखानाय दफाफोर, लाइमोनफोरनि थाखाय जिथु रिक्रुइटमेन्टनि खोथा दंमोन, बे साखरि होनायनि खोथा दंमोन, खुनु बे फिगारनि खोथा गैया। साबैसेनो होगो, साबैसे मोनखो, बिनि खोथा गैया। खिन्थु दिनै 4 बोसोर बारलांबाय। मोनसे सुक्तिया दिनै 4 बोसोर बारलांबा आरो बिनि सायाव नों मा आसा खालायनो हानो? दिनै नोंथांमोननि गेजेराव आं मोनसे फोरमान खालायनो सानदों जे 2003 सुक्ति जानाय, बिएलटिनि गेजेरजों जानाय सुक्तिया दिनै गासै दिनै 40था डिपार्टमेन्ट ट्रेन्सफार साबजेक्ट हिसाबै दिनै बिटिसि आव दिनै मोनबाय। आरो बे बिटिसि जाखांनाय सुक्तिनि गेजेरजों मोननाय माखासे पावारफोरखौ जोंनि बिटिसिनि बारग' चिफ मानगोनां हाग्रामा महिलारि बिथाङा 2 बोसोरावनो दिनै बेखौ मोनफ्रोमबो दफाखौ फुल फ्लेजेड इमप्लिमेन्टेसन खालामनानै दिनै मोजां सरखार खुंथाइ बेबस्था दिनै बिथांमोना लाबोनानै दिनै बिटिसिखौ सालायबाय थानो हादों। 2 बोसोरल', 2003 आरो 4, बे 2 बोसोरावनो सुक्तिखौ फुरा फुल फ्लेजेड खालायनानै इलेकसन फाथिनो हादों। दिनै बिटिआर सुक्ति जानायाथ' 4 बोसोर जाबायना। बिटिआर सुक्तिनि गेजेरजों सफैनाय फैसाखौ दिनै थाइसेबो सफैयाखै। दा बेफोर मोनसे बेर्थ'आव बिथांमोननि माने फैलरा बेहाय बेरखाङा नामा? नंखायनो आं खावलायदों, रायजो राजाफ्रा बिनि सायाव बिसार खालायनानै हथिक जोंनो बिटिसिनि बासायनायनि सार्थआव दिनै खौसे जानानै जों मानगोनां बिपिएफनि हाग्रामा महिलारि बिथांखौनो जुदि पुनराय जुदि बिटिसिआव जुदि चिफ खालायनो हायाब्ला। खिन्थु फैबाय थानाय दिनाव जों बिटिसिनि जिथु मर्जादा, मान मर्जादा, बेथ' बिराद गाहायाव थांगोन। दिनै बिथांमोना बिटिसिखौ बासायनो हाया। बिथांमोना गिदिर गिदिर लेक्सार होनानै, गिदिर गिदिर खोथा बुंनानै बिथांमोना जास्ट गावसिनि दायखौ एरायना थानो नागिरबाय थादों। बिथांमोना बिटिसिखौ मोजां खुंनो हायाखै। ओंखायनो आं बेखिनिखौ नोंथांमोननि ससियेल मिडियानि गेजेरजों रायजो राजानि खाथियाव फोरमायहरनाय जाबाय आरो गोजोन्थों। Thank you.